Hello logofer, welcome back to my YouTube channel M.B Gaorema vlog logofer. So ang dinin be दैमा बारलांनांगौ आरो मोननै दैमा बारलायनांगौ नुयोबा खाथियानो आरो ओइ नुहुरजोबो आरो न'खौ नुयोब्ला तेपा तेपाया जानो तेपाया खालामनो जाना दुब्लिबारियाव फैदो मा खालामहैयो मालायनि माइ बारियाव होसो जागोन नोङो ओरैबाय आंनि मावजिफ्रा सान्दुंआ मोदानदो सान्दुंआनो जालायबाय दामा सिदा फैबाय आरो सिदा लामाजों फैदों जों दिनै मैया देखायदोंमोन ना आङो जोंना ओरैनो सिदा थांग्राबो दङमोन होननाया जों बिदि फैदों आरो दिनै आबै जानि न' दं आरो ओरैजाय राजकरालि माने फुरा अरुणाचल आरो आसाम बर्डाराव आरो ना मैगं नायगिर फैदों जों मोनगोन ना मोनाथाय लोगोफोर नायनायनोसै मोनगोन मोना मा मा मैगं मोनो मालाय न'फोराव बुथुमलाबायना लांगौ मोनोबा दाथ' लकडाउननि मैगंफोरखौबो मोजां मोनला बायलाबायनानै मोजां मोना नालाय थांबाय थानोबो मोना बेखायनो बेफोराव बुथुमलाबायनानै जायाबा उपाय गैला आरो लोगोफोर ना मा होनो जोंनाथ' आरो गावलिया जेराव मेराव नागिरलाबायबानो मोनखायोना हाग्राफोरजों जोंना मैगंफोरखौनो ओइयालाय मना लाग्राफोरखौ नाय फाग्ला लाबोफानायनि बेरायफानायनि बेसे लाब लोगोफोर नाया मानो दिनैबो मेथाइ जालायसिगोन लसमिया ओरैबायदि माहाजोन गोजा माने ओंखायनो इसोरखौ लाबोफाबाय थायो आं जेरावबो मेथाइ लायनो थांलायबाय बियो मेथाइ दखानाव दखान दं आरो Let's go. Yeah, I'm like an addict.
नायदो लोगोफोर हनै जायगाखौ मासे मोजां नुदो थांनोसो लुगैबाय दं हाजोआव दाखालि बयसो थांना फैदोंमोन बारा गोबाव जायाखै आरो होमबाबो थांनो नाया मानो जा मोजां नुखादों ना ओरैबो गोथां गोथांनो माइबारिबो ओरैबो हाजोखौबो एसे साफा नुदों माथो दिनै साफानो ओमफ्राय नैबे साना हाबां हाबां जागासिनो आरो नैबेनो जाहैबाय राजकलालि नै बैफोरावनो जों दिंखिया मैगं नायनो फैदो आरो ओमफ्राय बै खैजा आबैलानि न' दं आबैलानि न'आव थांसै आरो जों मेथाइया नै मेथाइ मोनलायबाय जालायनोसैलाय गोदै गोदै हेलौ मेथाइया नै लोगोफोर गोदै गोदैखा माने पुरा जालायनोसैलाय एफा गोरा आराम गोजा बालि नै औवाया बेसे मोजां मेथाइ जाबाय दं आरो नै जा गोदैखा बादाम गोजा मेथाइयाबो जानायला बुआ संजायाखै र' मेवाइ निगोन खानसै नामा ना आबैलानावसो थांगोन जों आबैलानाव दैसो गांलायबाय मेथाइ जानानै आबैलाहानि न'आव फैगोरबाय दिंखियानो खाजोबबाय नोंसोर मा खालामफैदों नै जोंहानि हिर'आ सेना मोनबैसो दं आबौलानि बारियाव मा दं नैबे मैगंखौनो लांफैदो ओरैनो नायनो फैदोंमोन आरो आं लांनो होननानै गैला बिजौ खाजोबना जाबाय मालाय दिंखिया मैगं लांफैदों बेखौबो लांसैमोन आरो बै नै मोदुमफुला गिदिर गिदिर दंथारो बेखौ लाना थांसै दा थाइसे मालाय नै आबौआ जोंहा नायनो टिभिसो नायगासिनो मालाय सिरियाल नायगासिनो नाया मानो माखौ हायो आबौआलाय जोंलाय बस्था थिखौनो लाबोदों आंखौनो बागानानो आबौलानाव मा बागान दङ जोंहानाव थास' बारि दं मालाय नै थास' जानो फैनांगोन नोंसोराव ओइ नै मैगं मा गायदो नै जुखामबो गायनाय दङ नालाय जोमैखौ नायलाय गोजा जाबाय मानोबा जाराम जालायदों वाव मोजांखा जायगाफोरखौनो जेसेबां नायो एसेनो मोजां नुग्रासो जालांबाय लोगोफोर मा खालामनो
भिउफोरखौनो जा साफा साफा नुबाय थायो सानफ्रोमबो सोलायबाय थायो जायगानियावनो गोजानाव थांनो बालायो नैबे मा बिबार नै माथामबो नायलाय नै खाखांबाय आरो लोगोफोर दा जोङो ओमफ्राय ना दा न'आव थांबाय थानोसै आरो ना जोङो नै मोनाबायबो खोमसि जाहांबाय नै मैगङाबो जि बुरजा मोनखाबाय नै थिखोलायनोलाय मुदुफुलबो दङ दिंखियाबो दङ जि बुरजा लाबाय आरो ना जों मैगंखौ दा न'आव थांबाय थानोसै लोगोफोर ना दिनैनि भिडिअ एसेबांसै आरो मोनसे खोथा लोगोफोर 5K जाहां जागासिनो आरो स' 5K जाबानो नोंथांमोननि कुइसन एन्सारनि भिडिअ लाबोनोसै स' बेखायनो थाब 5K खालामदो लोगोफोर खोनासंनो लुगैदोंबा आंनि डिटेल्स खोनासंनो लुगैदोंबा बेखायनो स' दा जों न'आव थांबाय थानोसै आरो ना बेखायनो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ